friends, good morning. Dainai Rhino dong Rhino. Da ओमफ्राय जों दाबसे जायगायाव थांगासिनो दङ। खोथाया जाहैबाय अपकामिं साहित्य सभा बेनि लकेसनखौ नायनो नागिरदों। सेन्ट्रेलनि जानो गोनां। दा एसे ब्रेकफास्ट नै खालामगासिनो दङ। ओइ नै सासेयाव नै हनै Dimakuch साहा बागान नै Dimakuch साहा बागान फुरा कलम होजोबबाय। बे जाबाय मेन गेटआ बेनो 64टी माने 64टी खुंगा बर' साहित्य सभा माने बर' थुनलाइ आफादनि फुरा बानायगासिनो दङ रेडि खालामगासिनो दङ जाजोबाखै दासिमबो दा मेन गेटआ बेनो एन्ट्रेन्सआ हाबजेननाया आरो बियो ओमफ्राय जों दा हाबनानै एसे नायनोसै जायगायाव मा दङ एक्जिबिसन दङ बैथिंहाय जाग्राना बैथिं मिटिं जाग्रा जागोन मिटिं अपेन स्टेजआ बै जागोन बर'फोरनि दखान गोथाव जाग्रोबाय जाबायना मादैमोना दखाना दिनै गोथाव बर'नि ना दखाना जाखानांगोन जों दायो जाग्रोबाय नै एसे बर'नि फिथा लाबोगासिनो दङ नारेंखल ना फिथाइ जादोब्रा जादो 64टी बोसोरारि जथुम्मा थुनलाइ आफाद बारा सिनायाखै आङो माने दा कालारा जाजोबाखै नालाय मेन गेटआ नै बे जाबाय मेन गेट जाबाय जोंहा चन्द्रजान जिर' नैबे बहाय जोंनि नेरसोन दङ बर' साहित्य सभानि बेजों मेन हाबनांगोन आरो बेजों हाबबाय हाबनानै सारो फाल्लो ओरैहाय एक्जिबिसन थागोन बैथिंहाय मेन स्टेजआ बै जागोन दायो मिन्थिथ'वा दा हाबबासो मिन्थिगोन स' गाइसमोन नै फाइनालि आं हाबबाय गेटआव ओमफ्राय सिङाव नायसै मा दङ मा गैया बे जाबाय मेन लामा ओरैहाय दङ नै डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन दङ नै बेयावहाय बिथिंहाय मा जागोन मिन्थिथ'वा आरो एक्जिबिसन थागोन बा कालचारेल श' खालामग्रा गोबांथार रोखोमनि दङ बैथिङाव हनै गोबांथार दङ मुंख्लं खाम्फाबो थानो हागौ बिथिंहाय दा मिन्थिथ'वा जेब्ला फाइनाल स्टेज जागोन अब्लासो मिन्थिगोन खांख्राइ बै जागोन खांख्राइ बै जिथु नुदोंना बे खांख्राइनो बै जाबाय जोंनि उनाव थानाया डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन बरिया जागोन ओरैबादि भिउआ ओरैबादि मोजांखा ओरैबादि प्रब्लेम गैया जायगायाबो ओरैबादि गुवार मा होनो बियो खांख्राइ आच्छा बे जाबाय खांख्राइ बेखौहाय मोजां आर्ट खालामगोन कालार होगोन बै जाबाय खांख्राइ दाबु बे आसि मथथे बरिया बानायखादों आरो ओरैबादि मोजां बानायदों आरो जेब्ला कालारफुल जागोन ना अब्लाथाय ओरैबादि किउट नुगोन दा बेनो जाबाय खांख्राइनो रायजोफोर दा आंबो सोंदोंमोन दा बाव मावग्राफ्रा बुंदों खांख्राइ जागोन बियो दा बेसेबां सैथो दायो मिन्थिथ'वा आङो नाथाय खांख्राइ जागोन बुंनाय बायदिब्ला आरो जेब्ला कालार होजोबगोन ना अब्लाथाय बिराद बरिया जागोन आरो दाथ' रायजोफोर डेटआ जाहैबाय 9, 10, 11, 12आव दङ सेन्ट्रेलनि साहित्य सभा खुंनाय दा बिथिंबो जाहैबाय आरोबाव मोनसे गेट दंबावो दा बे गेटआ मानि जागोन मा स्टेज दं बिथिं दायो जेबो हमनो हाया मेपखौ नायबासो मिन्थिगोन दा मेपआ जोंनि आखायाव गैथ'वा दा नै मथथे बानायगासिनो दङ खाथियाव नायनोसै वाव माथो गल्डेन बादि डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन ना नंगौ दा बेवहाय सिखाबो दङ नै सिखा दङ मा आखर दं बेखौ हमनो हाला आङो गोदोनि स्क्रिप्ट राजाफोर बानायना गालांनाय आरो जेनेबा वाव नै बिथिंहाय दायो मानि एन्ट्रेन्स बेखौ मिथिला मा जागोन एक्जिबिसन ना मिथिं ना एक्जिबिसन ना मा जागोन प्रग्रामनि मेन गेट बैथिं एक्जिबिसन नङा बावहाय माने मेन गेट थारमाने आलासि फैग्रा नैबे जाबाय एकदम गल्डेन कालारखा आरो नै बेयो मा सिमेन्टनि नामा पस्ट खुन्था फुरा अन्थाइनि गार्डेन जाजोबगोन फुरा गार्डेन बावहाय टाइल्स थानो हागौ टाइल्सथ' नङा एक्सुवेलि मा होनो सिसि ब्लक थानो हागौ बावहाय पाक्कानि फुरा सिसि ब्लक बेनो जाबाय नै पेरिस बादि नुलायगोन बावहाय जेब्ला डेक'रेसना होयो लण्डन नै
दा बिथिं जाबाय एग्जिबिशना बेयावसो रायजोफोर ओरै सिदा हाबबानो एग्जिबिशनखौ हाबनो हागोन आरो बैथिं मेन गेट बैजों हाबबानो डाइरेक्ट एग्जिबिशन फैनो हागोन नोंथांमोना राइट साइड लायोबा एग्जिबिशनखौ मोनगोन लेफ्ट साइड लायोबा मेन पेन्डेलखौ मोनगोन जेरावनोखि मिटिं जागोन अपेन स्टेजआ बिथिं बाय एग्जिबिशन जागोन ओमफ्राय आयंआ बुंनाय बादिबा बैथिं बाजार जागोन बैथिंबो दङ मथा मथि जोंनि नुनायाव गुवारा ओरैबायदि गुवारखा मथा मथि 2000 बिगानि खाथियाव थागोन हाया 2000 बिगा पुरा ओरैबायदि गिदिर राउन्ड खालामखादों बाजेटखौ मिन्थिया आं बाजेटआ बेसेबां खौथि बेखौ मिन्थिथ'ला दा चिफ गेस्टखौबो मिन्थिथ'वाखै आं सोर फैगोन नाथाय सर्बानन्द फैगोननो बिथाङा जोंनि बेस्ट CM हि वाज दा बेस्ट CM इन आसाम सबसे बेस्ट जिरायसालि होनोबा बेखौ नुथ'बाय आं दायो नै मोजां मोननायखौ लाबोदो आराम रायज्लायदो जारौ नों माब्ला आंनाव थांगोन आदा आंखौ माब्ला लायगोन आइजों रायज्लायनानै नै बाव फैनानै रायज्लायनो हागोन नोंथांमोना नै अ माय गड बापरे नै ओरैबायदि बरिया बेयाव जिरायफैदो बाव जिरायनानै मोजां गाज्रि रायज्लायदो आदा आंखौ देग्लाय माब्ला लांगोन माब्ला आंखौ हाबा खालामगोन आदा माला फैगोन आगै बाव फैनानै आराम डिसकासन रायज्लायनो हागोन नोंथांमोना नै बावहाय नै आराम जिरायसालि दङ बाव नोंथांमोना आरामसे जिरायनो हागोन नै ओरैबायदि बिथिंहाय एग्जिबिशन खाथियाव फैबा बेखौ नुगोन नोंथांमोना जेब्ला मेन गेटजों हाबगोन ना अब्लाथाय राइट साइडजों हाबबाथाय एग्जिबिशन दङ ना बे जिनिसा बाव दङ ओमफ्राय नै बिथिंहाय बावहाय बर'नि कालचारखौ देखायगोन माने बर'नि ट्रेडिशनेल न'आ माबायदि जायोमोन सिगांनिया जेरैहाय थुरिनि नारानि बा बैखौ मा होनोमोनलाय राइदिं बादिया बे दङ ओरैहाय बाख्रि थागोन फायखाना दङ एग्जिबिशनाव बिदि थायो आरो नोंथांमोना फैबाथाय बाव हाबनो दाबाव एकदम हाबथार गोसोआ सान्थि मोनगोन मा जागोन नै ओरैबायदि बेजों अर सावनानै फिउ फिउ बारनाय बादि सिनेमा नुयोना कामान्ड' ट्रेनिंफ्राव बिदि खालामनो हागोन वाव बेजों फिउ बारनो हागोन बेवहाय मा खालामगोन बेखौ मिथिथ'आ दायो बर्थमान दा बाव जिरायगोन ना मागोन ना फट' सेसन जागोन नामा नोंथांमोना बाव फैदो आराम जिरायनानै फट' सेसन लाफैदो नै बावहाय Thailand in video, yes. But not Pattaya. There is no Pattaya. Only by exhibition बावहाय बाजार एग्जिबिशनाव बाजार मोनगोन नोंथांमोना मा नांगौ सना रुपा बिबार मोजां मोननायनो मा दख'ना होनो ना गामसा होनो ना आर'नाइ होनो ना फास्रा होनो लफायनि होगोन ना FNF होगोन ना स्क्रि होगोन ना बिबार होगोन ना स्क्रिन टाच होगोन गासिबो बाव मोनजोबगोन नोंथांमोना पुरा बाव सिंगारफ्रा मेथाइ खनगोन रोजाबगोन माने एग्जिबिशन सिङावनो अनेकथा दामनाय देनाय थायो नालाय दा बाव जागोन आरो नै गासैबो रेडि खालामगासिनो दङ एग्जिबिशन सिङाव खिन्थु फैसा होनानै फिस लायो बेसेबां लागोन थाइबा 10 थाखा बेखौ दा मिन्थिथ'आ आङो ओमफ्राय हरै बेवहाय बर'नि कालचारनि न' थागोन दा जों बर'नि न'आव हाबफैबाय गय बागाना थाखायो बर'ना नाम्बार 1 खेथि बा गय बागान आरो माइ मैगं थाइगं पुरा बावहाय फैनो हागोन नोंथांमोना मा दे बियो दाउ गग्रा थांलाय दाउआ दंना गैया नायलाय दाउ दंना गैया हैलाय दाउआ मासे दङ बिथिंजाय दङ नै दाउ गग्रा खाथाख' नङालै ख' दाउ गग्रा दाउआ बेयाव गयो दैनानै ओरै जाबाय मैगं थाइगं फोग्रा लाइ बेसर बै अमा गन्द्रा अमा फिसा जाबाथाय बिदि होनांगौ नङाबा सियाला जायोना साला सुवादा ओमफ्राय बे जाबाय फुख्रि बैयाव माइ गायगोन माइया गायखाबाय
ओरैहाय सानजाहा जेब्लायबो बाथौ थायो नोंथांमोना सिजौखौ नुगोन जेब्लायबो ओरै सानजा होनना सानना ला जेब्ला सिजौखौ नुयो जेब्ला सिजौ नुयोना जेब्लायबो सानजा जायो बेखायनो ओरै सानजा आरो ओइ रावनो